गामियावहाय मा थांखिजों दावबायफैदों? बाथौफुरि गामियाव बेयाव जे जोंनि धोरोमनि मोनसे थानसालि बुलि बाथौनि दङ, बेयाव बिथांमोनहा खावलायदों बेखौ जाहाथे एसे मदद होयो नामा सरकारनिफ्राय। जोंनि सरकारनिफ्राय मोनसे आलारि सोरां बिथांखि बेखौ मोनसे लानाय जादों। बेजोंनो थानसालि मन्दिर मसजिद जों बेखौ खालामबाय थादों। थिग बिब्दिनो बे बाथौफुरि गामियाव जे बाथौनि मोनसे थानसालि दङ, बे थानसालियाव बिथांमोना मोनसे फेनसिं बिदों, जाहाथे मोजाङै जाहाथे थायो बे थानसालिया, बाहाय मोसौ बोरमा सोरमा जाहाथे हाबनो हाया। दा बेनिखायनो आं बुंदों दे फेनसिंखौ होनाय जागोन आरो बे थानसालिखौ साखोन सिखोन लाखिनांगोन। आरो जोङो धोरोमखौ जे धोरोमाव थाया मानो जाहाथे बयबो मोजाङै धोरोमखौ फुजियो आरो जोंनि गेजेराव अनलायलायनाय फैयो। आरो आं खावलायो बोराइ बाथौआ, आफा बोराइ बाथौआ जोंनि ओनसोलाव सान्थि लाबोयो आरो जौगानायखौ जोंनो लाबोना होफैयो। बाव खुनु खैफोद आफोद बिफद दाजाथों, बाथौगुरि गामिया मोजाङै थांनानै थाथों। खामानि मावनाय बेलायाव खुनु बाव खुनु माबा जाहाथे बिफद आफद दाजाथों। दा नोंखायनो जों आलारि सोरां बिथांखिजों जोङो गामिफ्राव बेफोरखौबो थिग खालामदों। समाजारि आफाद, धोरोम आफाद, धोरोमफोरखौबो जों थिग खालामदों। लामा दंग' थिग जाब्लाल' जाया, जों धोरोमाबो थिग थानांगोन, समाजाबो थिग थानांगोन, अब्लासो जोंनि ओनसोल आरो जायगाया जौगागोन। दा जोबोद मोजां मोनदों, बिथांमोना जे धोरोमखौ फुजियो मोजाङैनो फुजियो। खालि बेखौल' बे थानसालिखौ जोथोन आरो मोजाङै बिथांमोना नोजोर लायो, आं बेखौनो खावलायो। बाथौ सिबियारि एबा धोरोम सिबियारिफोरनिसिम मा खावलायहरगोन? बिथांमोनहा नांगौ समावल' साफा खालामो, उननि समावहायदि लेथ्रा फेथ्रा दोनै बेनि सायाव। दा आं बेखौनो बुंदों, जिहेथु जोंनि बाथौ सिबियारिफ्रा बोसोराव खनसे फुजा होखांनायनि उनाव थानसालिफोरखौ एसे नायो, साखोन सिखोन लाखियो, आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायदों।